बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोनां बाथ्रा आथिखालाव हौवा हिन्जावनि जुलि जानाय बैसोनि सोमोन्दोआव गोनां बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रिया। नैजिनिफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेराव गथ'सा जोनोम होनांगौ होननानै बुंदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। नंगौ, लाइमोनजों लोगोसे बैसोगोरा हौवा हिन्जावफोरखौ थांखिनानै गथ' खांनाय फेरेनायनि सायाव गोनां सुबुरुन होदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों, बिमा जानोब्ला बैसो बाबेनानै जानाङा। अदेबानि गथ' जोनोम होनायनि थि समा 20निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेराव होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। मख'नो गोनांदि रायजोआव उन्दै बैसोआव जुलि होनाय लानायखौ बन्द' खालामनो गोख्रों बिथोन होनाय समावनो गिबि मन्थ्रिया 20निफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेराव गथ' जोनोम होनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।